अनज्लायनायनिसो आंखाल जादों, अनज्लायनायनि, रागानि नङा। नोंनि समाजाव अनज्लायनायनिसो आंखाल जादों, रागानि नङा, गाज्रि भाषाफोरनि नङा, खिफां खाज्लायनायनि नङा, गावजों गाव एना एनि नङा, गावजों गाव हिंसा खालामलायनायनि नङा। नोंनि न'खराव, नोंनि समाजाव, नोंनि हारियाव अनज्लायनायनिसो आंखाल जादों लोगोफोर। बेनिखायनो अनज्लाय, गावनि फिसा फिसि न'खरफोरजों अनज्लायनो फोरों, अब्लासो निस्सय सासे अनज्लायग्रा गथ' नोंनि न'खराव जोनोम जागोन। आरो नोंनि न'खराव अनज्लायग्रा जोनोम जायोबानो नोंनि न'खराव गोजोननाय सान्थिया फैगोन। नोंनि न'खराव गोजोननाय सान्थि फैयोब्लाबो नोंनि समाजाव, नोंनि हारियाव गोजोननाया फैगोन। बिनिफ्रायनो हारिया जौगालांगोन। बेनिखायनो दे जोङो अनज्लायनो फोरोंनि गथ'फोर, आरो दे जों दिनैनिफ्राय अनज्लायनायनि। मानोना नोंनि न'खराव, समाजाव, जाथियाव अनज्लायनायनिसो आंखाल जादों, अनज्लायनायनि, रागानि नङा। नोंनि समाजाव अनज्लायनायनिसो आंखाल।